बानायग्रा स्टेन्डखौ गगा मोनहां जादों अखा सिजानानै बेबो मोसाबाय थाग्रा जाबाय नै ओरैजाय नै बेखौ बोरै टाइट खालामनांगौथाय बेखौथ' नागिरबाबो मोनला आं बुस्थुखौनो बोरैबा अख्रुबनानैसो जासिगोन बायदि मोनबाय आं अख्रुबनांसिगोनसो गगा मोनदोंलै एसे ओंखायनो थांलाय फैलाय जाबाय थादों नै मबाइलाव माबा थांलाय फैलाय जाबाय थायो आसलथे माबाखौ केमेराखौ बिदि लाबा मोजां नुयो ना ओरै लाबा मोजां नुयो जाखो सिनायला आं ओरैबा मोजांसिन गुवार नायजायोना रायजोफ्रा गुवार नुयो जायगाफोरखौ सोर सोर गोदान दङ सोर सोर मा दङ एसे नुजाफैबा मोजां जागौमोन माइ गायनायफ्रा बोरै जाखो ओंखाम ओंख्रि मोनाखैलै जोंना दाबो नेथावथावनो लाइट होदां आधा घन्टासो लाबावगोन मोननो औ औ औ औ औ बोरै बोरै जाखो घटनाफ्रा ओइ गावलां गावलां लाइटबो नाया माबो नाया आरो आंनिखौलाय अ आदा बोराय फैदोंलै नै माबानि बियो क'क्राझार अदालगुरिनि क'क्राझारनि नङा उदालगुरिनिसो होनखादोंना आङो सिनायो रायजोफोरा बेखौ सिनायालै आंखौलाय बोरायखौलाय बोरै सिनायनो बोरायराय हाबा जायाखै होननानै खोन्थानानै ला मानसिफ्रा ओइ खथ' थगायनानै गोदान गोदान लायो आं बिदि लाबखौ नाङालै ओइ जेबो जाया थगायनानै बै मालायनि हिनजावफोरखौ लानानै ब्लद खारनांगौ रेस्टरुमा दैया बुंजोबनायसो नैसिन जायो बोरै बिदि जाखो पाइपआनो अबेबा गोदोनासो थाबायदां दै हाबलांला गाबोनसो मिथि ओइ क्या है वो हाँ हाँ इधर कैसे पार्टी करेगा भाई पार्टी उल्टे पार्टी करो हाँ पार्टी खालामग्रासो फैबायलै बैठो बैठो अभी तो लाइव है रे उधर जाएगा वो दारू देखेगा नहीं तो मैं आएगा बैठो बैठो हाँ आएगा अखा हाना खारबोजोबबाय मानसिफोरा पार्टि जादोंमोन गैलालै दावराव जाजोब्बाय लकेल पार्टि एकदम पार्टि जाफैदों मा जाबावनांगौ जाखो दाना लाइभआ आंना ओरैसो दिनै थाबायनोसै आं र' सेस बोरै जानांगौ जाखो बिदिजोंलाय थाबायनोसैसो आङो ओरैसो थाबायनोसै आङो थाबायनोसैसो रा क्या हुआ वो किससे बात कर रहा है नहीं लाइव रे भाई उधर वो पार्टी गया इसलिए आया मैं इधर क्या कर रहा है खाना हो गया वाकी मारो ए लाइट आ रहा है रे गाड़ी आ रही गाड़ी और ये थांना फैनांगौ दसे किधर से रे भाई भेजालसोलै लाइभ होनायावनो मानसिफोर फैनायखौ नुवाखै भेजालसो ओरै लामाखौसो देखायनोसै आं दिनै जोंनि लामाखौसो लामाल' नै बे पिक्सारखौ देखायालै मालाय कम्पानि पिक्सारखौ देखाया मा जाबावनांगौ जाखो एसे रायज्लायनोसो नागिरदोंमोन मानसिफोरजों फैथाराखै माथो रावबो दोनथ'नांसिगोनसो बायदि मोनबाय आं ओइथिं थाबायलांनो र' दसे बेयावबा एसे स्रां नुयो बुस्थुआ खामानिया
दिनै जानाय नंला दा फेसबुक लाइभ सुइनसां र' फेसबुक लाइभ देगारे बाय बाय अके